खुलुमबाय बयखौबो आंनि बे चेनेलाव बरायनानै लादों दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे माने बाथ्रा फोरमायनो होननानै आं फैलायबाय बाथ्राया जाहैबाय मा लोगोफोर नोंथांमोना एसेबाबो ससियेल मिडियाआव नुखाबाय बेनो जाहैबाय मा माखासे घुस लानायनि दायाव आसामनि माखासे एन्टि कारापसन भिजिलेन्स कमिटिया दिनै सानसेनि उनाव सानसे साफा जायफोर घुस लाग्रा बिथांमोनखौ हमगासिनो दङ आरो बिनि गेजेराव नोंथांमोननि गेजेराव आं दिनै होनो होननानै आवगायबोदों बेनो जाहैबाय मा नोंथांमोननि गेजेरावहाय दिनै बाव बुफायनायदों आं जे मा अनुपम बर' बिथाङा जाहैबाय मा जों मिथिगौ जे बर्मा रेभिनिउ सार्कलनि सासे लाटमण्डलमोन दा बिथांखौ घुस लानायनि दायाव हमदों होननानै जों मिथिनो मोनदों नाथाय बिनिनो अरसिलायनो सासे पुलिस बिफाननि गहपुर थानायाव सासे साब इन्सपेक्टर SI बिथां धीराज नामसुद्र बिथांखौबो आसामनि जेनेखि एन्टि कारापसन भिजिलेन्स कमिटिया बेखौ हमनाय जाबाय बिथांखौबो घुस लानायनि दायाव हमदों होननानै दिनै मिथिनो मोननाय जादों दा बिनि गेजेरजों मिथिनो मोनदों जे मा दिनै आसामाव घुस लानाय जेनेखि आरो हमनाय बेनि गेजेराव मोनसे कम्पिटिसन जानाय बायदि जों नुनो थांदों नाथाय जेसेबां दिनै हमजादों आरो बिनि गेजेराव घुस लानाय बे खामानियाबो दिनैसिम जोबनानै थाङाखै नोंथांमोन बयबो मिथिखायो मानोना घुस लानाय आरो घुस होग्रा आरो घुस लाग्रा बेवहाय अनेक खोथा थायो आरो बिनिखायनो बेफोर खामानिफोरखौ जेब्लासिम जों गासैबो नोगोरारिफ्रा सांग्रां जानाय नङा अब्लासिमहालागै बेखौ जों मालाबाबो बन्द खालामनानै होनो हानाय नङा दिनै जों मिथिदों दि आसाम सरकारा दिनै गासैबो जेनेखि इलिगेल जेनेखि घुस लानानै खामानि मावनायखौ खुनु लाय होआ होननानै हेमन्त बिश्व शर्माया बै समनिफ्रायनो राजनितिनि मेल मिटिंआव बुंबाय थादों जानो हागौ बिनि असिलायैनो दिनै एन्टि कारापसन कमिटियाबो आसामनि एन्टि कारापसन कमिटियाबो माखासे घुस लानाय घुस लागिरि अफिसारफोरखौहाय दिनै हमनाय बे खामानिखौ जोङो नुबाय थानो मोनदों स' बेनिखायनो दिनै बर्मा जेनेखि रेभिनिउ सार्कल अफिसनि अनुप बर' बिथाङाबो दिनै बे लालमण्डल बिथाङाबो घुस लानायनि दायाव दिनै एन्टि कारापसन टिमजों हमजाबाय आरो गहपुर जेनेखि पुलिस थानानि SI जेनेखि धीराज नामसुद्र बिथाङाबो दिनै घुस लानायनि दायाव हमजाबाय होननानै जों दिनै मिथिनो मोनदों दा बेनि गेजेराव नोंथांमोननो मोननैसो बाथ्रा आं शेयार खालामदेरनो होननानै आं फैबावदों बाथ्राया जाहैबाय मा जोङो मिथिगौ बे घुस लानाय आरो घुस होनाय मा खामानियाव घुस लायो मा खामानियाव घुस होयो जों मिथिखागौ नोंथांमोना दा बेनिखायनो गासैबो नोगोरारिफ्रा आरो सिटिजेनशिपफ्रा जुदि सांग्रां जायाबा बे घुस लानाय खामानियाबो मालाबाबो बन्द जानानै फैनाय नङा मानोना सोरबा खामानिखौ हथारै जाजानो थाखाय फैसा होनानै खामानिखौ मावहोयो सोरबाया गावनि खामानिखौ थाब आवगायनो थाखाय फैसा होनानै खामानिफोरखौ मावहोयो स' बिदियावनो घुस होग्रा आरो घुस लाग्रा बे खामानिया जानाय फैबाय थादों जों मोनदांनायावहाय आरो जों मिथिदों जेनेखि जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङाबो मोनसे समाव बुंदोंमोन जे मा बिटिआरआवहाय जेरैब्लाबो कारापसन फ्रि सरकार खालामनो नाजाथारगोन होननानै नाथाय बिनि असिलायैनो जानो हागौ दिनै प्रमद बर'आ खामानि मावदों बा मावाखै बेखौ उननि समासो जोंनो फोरमायथिनानै होसिगोन दा नोंथांमोननि गेजेराव बेखौनो आङो एसे सांग्रांथि होनो नागिरबाय घुस होनाय आरो घुस लाग्रा अफिसारफ्राबो जेन' एसे खोब सामोलै सोलियो नोंथांमोना नुदों जे आसाम पुलिसाव गोबां मानसिफ्रा दिनै बिना मोनसे डुप्लिकेट माने सार्टिफिकेट बानायनानै दिनै साख्रि मोनदोंमोन आरो बिथांमोनखौ दिनै साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामफिनजोब्बाय मानोना बिसिनि गासिबो डकुमेन्टसफ्रा जाल सोरनिबा कम्पिउटार डकुमेन्टआ जाल सोरनिबा माने क्वालिफिकेसन सार्टिफिकेटआनो जाल स' जायनि थाखाय बिथांमोनखौ साख्रिनि मोनदोंब्लाबो साख्रिनिफ्राय बिथांमोनखौ सासपेन्ड खालामफिननाय जादों दा नोंथांमोना बेखौ मोनबोबाय थादों आरो बेबायदियैनो दिनै आसामाव गोबाव समनिफ्रायनो अफिसारफोरखौ हमनाय बे थासारिया सोलिबोबाय थादों स' नोंथांमोनाथ' बयबो मिडिया जुग हिसाबै टेक्न'लजि जुग हिसाबै नोंथांमोना बे खौरांफोरखौ मोनबाय थादों स' दिनै बेनिखायनो आं नोंथांमोननि गेजेराव बेखौनो होनो नागिरबाय साख्रिआवला आरो सिटिजेनशिप नङा होमबा मोननैबो बिथिङाव खोब सांग्रां जानांगोन अब्लासो जोङो बे घुस लानाय आरो घुस होनाय बे माखासे जोंनि जेनेखि बे मोनसे कालचार बायदि जानाय बेखौ जोङो होबथानो हागोन आं बेखौ नोंथांमोननि गेजेरावहाय फोरमायथिहरनानै दिनै जेनेखि नोंथांमोननि गेजेरावहाय फोसावनायखौ एसेयावनो दोनथ'बाय थेंक इउ